नैबे फैगौ जे सिडली बाय इलेक्शन दङ उफ्रा बिसायख'थि दङ बे उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जोंनि मोनफ्रोमबो बुथ कमिटिजों जों रायदावहैदों बुथ कमिटिफोरखौ जोङो गोख्रों खालामनो थाखाय आरो फैगौ बिसायख'थियाव जों बांसिननिफ्राय बांसिन भट लानानै देरहानो थाखाय जोंनि थाग थियारिखौ जों खालामबाय थादों दा बेजों लोगोसे जिहेतु नैबे जोंहा दुर्गा फुजा फैगासिनो दं दा दुर्गा फुजानि सिगां जों जोंनि माने मावथिफोरजों लोगो हमलायदों साहा लोंलायदों सोंनाय फिननाय जोंहा बेयाव जादों जोबोद मोजां मोनसे हाबाफारि दिनै बे थाइखाजरा प्राइमारिनि आन्दाराव जोंनि 14 नं चिरां दुवार जे बिजाब दङ बे बिजाबनि सिङाव थाइखाजरा जे जोंनि बे माने प्राइमारि कमिटि दं बेवहाय जों मोनसे बुथ कमिटिफोरजों मोजां मोनसे सावरायलायनाय जोंहा दिनै जानानै थांबाय जोबोद मोजां थाग थियारि जानानै दं 14 नं चिरां दुवारा सिगांबो जोबोद मोजांखामोन जोंहा नोंथांमोना नुदों 2015 मायथाइयावबो जों खुब खम भटआव जों जेनदोंमोन 29थाल' भटआव जों जेनदोंमोन बेनिफ्राय जोंहा 2020 मायथाइयाव जों गोबां भट लानानै देरहादों 2021 मायथाइयावबो जों एमएलए इलेक्सनाव देरहादों आरो दाखालि जोंहा 2024 मायथाइनि एमपि इलेक्सन बेयावबो जोङो 14 नं चिरां दुवार समस्ति हिसाबै देरहादों दिनै अक्ट'बरनि गेजेर बाहागोआव फोसावनायनि खोथा दुर्गा फुजानि उनावनो जोंना बिसायख'थिखौ फोसावनायनि खोथा आरो नभेम्बर दाननि गेजेर समावहाय जागोन होननानै जों खोनादों इलेक्सन कमिसननिफ्राय मिथिहोदों किन्तु जोङो बिसायख'थिया माब्ला फोसावा बियो जोंना इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि खामानि बियो जोंहा जिहेतु राजखान्थि हान्जा हिसाबै राजखान्थियारि जे हाबाफारिफोर बेखौ लांबाय थानांगौ जयनिं हाबाफारिखौ लांनांगौ बेबायदिनो गावनि हान्जाखौ गावनि संगठनखौ मजबुत खालामनो थाखाय खामानि मावलांनांगौ जोंनि बिबानखौ जों रुजुनदों इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि बिबानखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया रुजुनगोन दुर्गा फुजानि मुङाव मेला जुवा खेला होनाय सोलिनो नागिरो जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव जों जुवा मेला बेखौ टटेलि बेन खालामदों जोंनि इउपिपिएल सरकारा जों जेरावबो बेखौ माने लाय होआखै जों पुलिस प्रसासनजों कर्डिनेट खालामनानै खुनु मेला होनायाव प्रब्लेम गैया किन्तु जुवा होनायखौ जोङो माने लाय होनाय नङा बबेबाफोर बेबायदि जुवा होखोमानायनि जुदि बेबस्था खालामोबा जों बेखौ टटेलि माने बन्द' खालामनाय जागोन स्ट्रं एक्सन लानाय जागोन जोङो पुलिस बिफाननि हेफाजाब लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला जेरावखि जुवा जानो नागिरा मानो जों बेखौ बन्द' खालामथारगोन बिजनियाव दुलाराय बर' फरायसाफोरनि मावख'खौ गाग्लोबदों बेयो जोबोद दुखु गोनां बाथ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर'नि मोनसे माहारियारि आफाद जोंनि बर' माहारिनि बियो मोनसे सिनस्रि गतिके बे दालाइसा आफादनि बा जोंनि दखरा आफादनि जे मावख'आव बेबायदि गाग्लोबनाय बियो जोबोद दुखु गोनां आं प्रसासनखौ खावलायदों जायफोर बिथांमोना बे गाग्लोबनाय बायदि गाज्रि हाबाफारियाव लोब्बा जानानै दं बिथांमोनखौ थाबैनो हमनानै माने गोख्रोंनिफ्राय गोख्रैसिन बिथांमोनखौ साजा होनांगौ जेब्लानाखि बिसायख'थिखौ फोसावगोन जोङो होमब्लानो बिजाथिखौबो फोसावगोन